Hello, hello, hello. Kulumbai बयखौबो गोबावनि उनाव दिनै लाइभ माने रायलायनोसै एसे माबोरै दङ नोंथांमोना सोरबा सासेल' नायगासिनो दङलै नै कमेन्ट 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 मा ओंख्रि जाखो आदा अनजालु बसुमतारी ओंख्रि जाथ'वाखै ओंखाम मोनजाथ'वाखै दाबो आं हाय एनि बर' हाय हेल' बर' राइडार हेल' ब्रादार येस ब्रादार बड' राइडार आं गुवाहाटियावसो दंफैयोलै लोगोफोर 11 वाचिं कमेन्ट कमेन्ट भिडिअ'आव क्लियार फैदोंना फैयाखैरा लोगोफोर माबोरै दं खबरा आदा अनजालु बसुमतारी मोजां बर्थमान मोजाङैनो दङ नोंलाय माबोरै दं अनजालु बसुमतारी बिपुल बसुमतारी हेल' आदा येस हाय ब्रादार बिपुल राइदाव बसुमतारी हाय हेल' हेल' रेजिना नार्जारी हाय दादा येस रेजिना नोंसिनिबा मा मा ओंख्रि जाखो खिथाहरदो जोङोलाय बर'नि ओंख्रि सोंलायनाया बिराद इम्परटेन्ट जाहैबाय खबर लालायनाया ओंख्रि सोंलायनाया मा खालामदों आदा बिपुल बोसोर आं ओरैनो दङ दा नै लाइमआव दङ गुवाहाटियाव दंफैयो अनजालु बसुमतारी मोजां दं आदा आंनाबो अके अनजालु दे मोजाङैनो था रेजिना माब्रै दं दादा आं मोजाङैनो दङ नों माब्रै दं रेजिना थान्दालै गुवाहाटियावबो बिराद गुसु आंलाय गुवाहाटियाव एसे जोंनि हरै चिरां क'क्राझारफोरनि बायदि नङा नामा सानदोंमोन एसे थान्दा बेयावबो ओमफ्राय आं मोनसे खोथानि आङो फैनायाव दहाय भिडिअ बानायबोदों ओमफ्राय इडिट खालामनो हास्लाबफैयाखिसै गाबोन फुङाव हगारनो नाजागोन आं नायब्लानो जाबाय जाय जायफ्रा गोसो जोंना आलुजों खुसिया भाजा बाब अनजालु बसुमतारिनि बिराद गोथावलै ओंख्रिया रेजिना नार्जारि आंबो मोजां दादा अके दे मोजां दे रेजिना नार्जारि मोजाङैनो था हाय दादा खबरा मोजां आदा मोजां ना आदा औ बिपुल बसुमतारी मोजां जाया बर' जाखांबाय नामा आदा जायाखै जया दाबो वान्डार भिडिअ हेल' हेल' सार येस हेल' वान्डार भिडिअ ब्रादार आदा नों बबेनि आङो चिरांनि अनजालु आं चिरांनि बिपुल लाभ हरदों नै लाभ इउ टु बिपुल ब्र' भिलेज बय हेल' सार गुड लुकिं अके थेंक इउ भिलेज बय उरां बर' बाजै लायाखै नामा आदाया लाबाय बाजै लाबाय ओमफ्राय गथ'बो सासे दंसै आंने फिसाजो मास मोनब्रै जानायसै चिरां मा गामि चिरां बिटिनि अनजालु चिरां बिटिनि बिपुल बसुमतारी बहा दं दालाय आदा आं गुवाहाटियाव दंफैयो बिपुल दहाय दंफैयो सप्तासे बायदि जानो हागौ गुवाहाटियाव लाभ फ्रम माजुलि सार थेंक इउ भिलेज बय लाभ इउ फ्रम चिरां अबेनि आदायालाय आंबो चिरां रुनिखाथानि अके उरां बर' आङो बिटिनिखौ मिथियो दा आमटेका साइड ओरै बिटिनि बेजोंनि आङो बिटिनि उरां बर' नोंबा बबेनि रुनिखाथानि ने अके दे बिपुल आदा बिपुल
ओमफ्राय बिदिनो माबा माबि सोंनो लुबैनाय मिथिनो लुबैनाय सोंहरनो हागोन दे सोंहरनो हागोन। अ आंबो चिरां खासिक'त्रानि अके अनजालु खासिक'त्रा आं मिथिगौ खासिक'त्राखौ क'क्राझार थांब्लाथ' ओरै खासिक'त्राजोंनो थांनाय जायो। खासिक'त्रा एरियायावबो गामि आलदा आलदा दंबावोदां मा गामि एबा ना खासिक'त्रा प्रपार खासिक'त्रानि मा लायदों आदा अ बिपुल आङो माने बेवहाय जोंनि मोनसे एनजिअ नि ट्रेनिं दं ओमफ्राय बे ट्रेनिंआवहाय आंखौहाय माने केमेरा पार्सन हिसाबै इनभाइट खालामदों आरो भिडिअ बानायनो थाखाय बिसिनि ट्रेनिंनि इभेन्ट्सफोरखौहाय माने भिडिअ खालामनो थाखाय आंखौहाय खावलायहरनायखाय लिंहरनायखाय आं फैनाय जादों आरो बेयाव। कमेन्टस थालाङाखै दा रावनिबो कमेन्टस थालाङाखै बायदि मोनदां। अके अके खासिक'त्रा दुहुबगुरि अके खासिक'त्रा दुहुबगुरि दे मालाबा लोगो मोनगोन आं सिनायाबो जानो हागौ लोगो मोनोब्ला रायलाय दे नायनायाव दुगागा नुयोलै आंखौ खिन्थु आंबो दुगाङा दे रायलायो आं बयजोंबो बिदि माबा नाङा स्टाइलावहाय एसे दुगादब नुयोनो आंखौहाय सोरबा सोरबा रायलायनो साहस मोना बिपुल आरोबाव सेन्डिं लाभ अके लाभ इउ टु बिपुल अनजालु बसुमतारी अके जागोन औ दे रायलाय दे जेबो नङा। गुसुआ माबोरै हरैलाय चिरांजोंलाय चिरांनि मानसिफोरानो बांसिन नायदों बायदि मोनदों आं भिडिअखौ चिरांजोंबा दिनै माबायदि थान्दायाबा ओरैथ' बिराद थान्दा नै बेयावबो गुवाहाटियाव ओमफ्राय जों थानाय जायगाया एसे ब्रह्मपुत्र दै एसे जिङावनो ना ओमफ्राय हाजो एरिया बिराद गुसु आरो सिटिनि बाहेरायावसो आं जेराव दङ दा गुवाहाटि सिटिनि एसे बाहेरायाव। वान्डार भिडिअ सार जक्स होदोलाय एसे अके माबायदि जक्स नांगौरा वान्डार भिडिअ वाबा सोरमोनब्रा आदा सोर दं लोगोआव आदा होनो आंजोंहाय जों बे ट्रेनिंआव थाफैनाय सासे लोगो दं दे बेयो नैबे बेयो माजुलिनि हो आपार आसाम माजुलिनि आरो बेबो माने बे एनजिअ निनो स्टाफ आरो मावग्रा बेनि नामा जादों जाहैबाय राहुल कि एसे मेलि राहुल मेलिनो बियो राहुल मेलि दा बेजों आंजों बियो आंनि रुममेट आरो बे समावहाय बियो रुममेट बेजों आंजों थागोन आरो बिसिना दंखायनो गंनै बिनि ओमफ्राय नैबे आंनि नै बिदि आरो एसे थान्दाना ओमफ्राय आथिंफोरखौ बिदि सिजों खोबना थानांबाय आरो थान्दा ना राहुल सार थान्दा ना जागाथु थान्दा लागिसे थान्दा बिदिखानो आरो ओमफ्राय अनजालु दिनै सासे बार बारदों एसे बार बारदों दिनै सानसे बार बारदों अके आंथ' 12था 1थासिमा आं सापागुरियावनो दङमोन। गुवाहाटि अबेयाव दं नोंलाय आदा खानाफारायाव लोगो हमनो हागोन नामा आंबो हस्टेल थायो अके उरां बर' खानाफारासिम थांनो सम मोनगोन ना मोना बुंनो हाथ'वाखै खिन्थु सानदेआवहाय सम मोननो हागौ आरो जुदि सम मोनोब्ला नोङो फेसबुकफोरनिफ्राय आंखौ कन्टेक्ट खालाय लोगो हमजागोन जेबो नङा खिन्थु आं खानाफाराजों थांनो सम मोनगोन ना मोना बेसो जादों आरो फेसबुकआव सोमदोन बरगयारियावहाय फ्रेन्ड रिकुवेस्ट बा मेसेज खालायहर हेल' आदा नाइस अके थेंक इउ कमल नार्जारि वान्डार भिडिअ नर्मालसो जों अके वान्डार भिडिअआ महायनि नर्माल माने अबे जायगानि आबहावाखौ खोन्थादों बिलिफां बसुमतारी हाय सार हेल' बिलिफां अबेयाव दं दालाय आङो दा डिबिआइ नि खाथियाव दं खारगुलि उरां बर' डिबिआइ खाथिनि खारगुलि नेट्स होनो ओमफ्राय माबा आरो बियो नर्थ इस्ट डाइसिसन ससियेल फराम होननाय मोनसे सेन्टार दं बेवहाय ट्रेनिं जागोन आरो गाबोननिफ्राय एनजिअ नि ट्रेनिं आरो बिपुल आदा बाजैखौलाय लांफायाखै नामा आदा बिपुल नोमबाजैखौ लाबोनाय जायाखै ओमफ्राय माने गोरलैबो दं ओमफ्राय एसे बे खामानिया बेरायनायनि नङा नालाय खामानियाव फैनायनिखौनो लाबोनाय जायाखै आरो
मोजां मोनबाय जाय जायफ्रा कमेन्ट हरदों आरो नायदों ना आंजोंहाय माने सावरायनो फैदों बा रायलायनो फैदों मोजां मोनदों आं कमेन्टस हरनांगौ नायब्ला लसित नार्जारि हेल' सालथे बहा दंब्रा आं गुवाहाटियाव दङलै सालथे गुवाहाटियाव दंफैयो सप्तासेसो जागोनदां बेयाव एसे खामानियावहाय फैदों आरो सनजिला बसुमतारी हाय ब्रादार बहानि हेल' सनजिला आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिटिनि होननाय गामिनि बिपुल ए आदा औ औ उरां बरागाव साइडआवसो खोमा बे आदा खोनाफेराखै आं औ बरागाव साइड माने खारगुलि डिबिआइखौ डनबस्क इनस्टिटिउटखौ मिथियोब्ला बे खाथियावनो आरो उरां बर' माबा डिबिआइ डनबस्क इनस्टिटिउट दङ जे बे खाथियाव वान्डार भिडिअ बेंटलनि सार अके बेंटलनि नामखौ खिथाब्ला मिथिगोन आङो बेंटलनिखौथ' फ्राय सिनायजोबखायो नालाय ओमफ्राय बिपुल बसुमतारी अके आदा औ दे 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 औ नायदों आदा अके दे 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 गाबोन मोनसे भिडिअ आं होनो नाजागोन आंनि दिनैनि जार्निनि माने गामि गोथौनिफ्राय गुवाहाटि सिटिसिम माबोरै फैनो हायो आरो बासनि थ्रुयै बेखौ एसे बेवहाय बासनि बास काउन्टार बा टिकेट काउन्टारनि माखासे नाम्बारफोरखौ आं बेवहाय इनक्लुड खालामना होगोन आरो भबिसतआव जाय जायनो नांगौ गुवाहाटिफ्राव फैनो गोसो जायोबा फैनांगौ दङब्ला माने एडभान्स टिकेटनि जगाजग खालामहरनो हागोन बासनि टिकेट एबा खयथायाव गारियाखौ मोनगोन ओमफ्राय गुवाहाटिल' नङा माखासे मेनसन खालामनो हागोन आं जेरै गहपुर थांनायनि बास सिलचर थांनायनि बास बेफोरबायदि माखासे थादेरनो हागौ आरो दा बे गाबोन फैगोननि भिडिअआवहाय बेवहाय एसे डिटेल्स मोनगोन आरो नोंथांमोना ए ब्रादार मा चार्चनि सनजिला ए ब्रादारा मा चार्चनि चार्च होनना बुङोब्ला चार्चखौ मिथिनो लुबैदोंब्लाथ' आङो रमान काथलिक चार्चनि आरो चार्चखौ मिथिनो लुबैयोब्ला ओमफ्राय आं बिदिनो धोरोमनि फारागथि बा माबाखौ आं जेबो साना बेजों आं बुंदेरनो गोसो जायो दा जायखिया आंखौहाय जुदि इनभाइट खालामोब्ला भिडिअ खालामोबा ब्लग खालामनो थाखाय हिन्दुआनो जा ख्रिस्टानानो जा बा ख्रिस्टाननि गुबुन गुबुन चार्चआनो जा बा हिन्दुनि गुबुन गुबुन माबायानो जा गुबुन गुबुन ससाइटियानो जा अब्लाबो आं एबार रेडि आरो खारन आं बयनिबो माबाखौहाय आं मान सनमान दोनो आरो आं खालामनानै बयनोबो मिथिसार होनो गोसो जायो आरो बे सालथे गुसुआ माबायदि नों थानायाव बिराद गुसुलै सालथे जसेफ बिराद गुसु आदा बुरजा फरायनाय ना नों बुरजा फैरायनाय ना फरायनायखौ सोंदों नामा खेबसे लिरहरफिन अनजालु बुजियाखिसै रजिना नार्जारि लाभ फ्रम बाक्सा अके लाभ इउ टु फ्रम चिरां रिजिना दादगारिनिफ्राय डाइरेक्ट गुवाहाटि एयारबडिक थांग्रा दंसै दाना आदा अके माने गुवाहाटिनिफ्राय डाइरेक्ट गुवाहाटि फैग्रा बासखौ खोन्थादों नामा थानो हागौ औ थानांगौ औ दे देखा दे आदा भिडिअ खालाम दे आदा औ औ औ दे खालामगोन खालामगोन बिपुल अके सनजिला आंनि सेम ब्रादार माने नों ख्रिस्टियाननि गोबां हाबानि निउस होयो नालाय अके सनजिला औ औ दे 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 हाबानि औ हाबा जानाय बायदि हाबा जाथावथाव माखासे भिडिअफोरखौ आं सेयार खालामो अनजालु बसुमतारी नोंनि फरायनायखौ अके फरायनायखौ सोङोब्ला आङो फरायनाया माथ्र आं ग्रेजुवेटल' एबो जेनेरेल ग्रेजुवेट उइदाउट मेजर न' अनार्स अनार्स गैया ओमफ्राय बेनिफ्राय आङो डिप्ल'मा कम्पिउटार लादों बोसोरनैनि थाखाय कम्पिउटार हार्डवेर इन्जिनियारिं बेखौ लादों ओमफ्राय सफ्टवेर दंफायो आरो सफ्टवेर एन्ड हार्डवेर इन्जिनियारिं हार्डवेर एन्ड नेटवर्किंबो होनो आरो बेखौ आं खालामदों गुवाहाटियावहाय सिगांनो खालामदों सनजिला बसुमतारी आं क'क्राझारनिसो ब्रादार अके क'क्राझार मा गामि सनजिला बिकि दैमारि ओइ ब्र मा खालामदों आं बिकि ब्रादार आं ओरैनो दंथ'यो दा रेस्ट मथा मथि सफैना बावाखै गुवाहाटियाव दा रुमावहाय नैबे जोंनि जेरावहाय थानो जायगा होदों बेवहाय थानानै एसे माबादों आरो रेस्ट लादों
नायगाव अके सनजिला बसुमतारी नायगावनि ने नायगाव थांफेराखै आं अबे साइडजोंथाय नायगाव नायक गाव जामनाखि राहुल दे मग माथिबो दे खाबु गले डिरबिल साइड अके डिरबिल साइड बिखि दैमारि ओइ ब्र नों मा मायो नों मा मायो बुजियाखै बिखि लिरहरफिनसाय मा मायो नों ओइ ब्र नों मा मायो ना मा मावो होनदों नामा मा मावो खोमा मा मावो होनना बुङोब्ला आङो बर्थमान फिल्ड कअर्डिनेटर आरो मोनसे एनजिअ आवहाय बर' बाजार चिरां डिस्ट्रिक्टनि बर' बाजार ब्लकआव फिल्ड कअर्डिनेटर आं क्रिसिल फाउन्डेसन होननाय मोनसे एनजिअ आवहाय बेयाव आं रिसेन्टलि जइन जादों आरो मास मोनथामसो जानायसै नै दा बे क्रिसिल फाउन्डेसननि माखासे हाबाफारियावनो आंखौ लेंहरनायखाय भिडिअ बानायनो लेंहरनायखाय आं दा दंफैयो आरो गुवाहाटियाव लदि नार्जारि मा ओंख्रि जाखो ब्र आं फाथाबारिनि अके फाथाबारि जों खाथिनिनो बिथिनि जोंनि गामि खाथिनि ओंखाम जाथ'वाखै एसे उनाव जानायसै नै दसे उनाव नोंसोरजों रायज्लायखांनानैहाय आङो जानायसै आरो बिपुल बसुमतारी आदा माला फैयो थांफिननाया गुवाहाटिनिफ्राय थांफिननाया 8 थारिख बा 9 थारिखआव थांफिननो मोनगोन बायदि आरो सियर जायाखै आरो दाबो थांफिननाया जसेफ नार्जारि आं ओंखारथ'बाय सालथे अके दे हामबायसै लाइभआव फैनायनि थाखाय जसेफ नार्जारि सालथे दे लोगो मोनगोन अनजालु बसुमतारी आदा नों बाजैया मा गामिनि नोमबाजैया बागमारानि दे चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिथा बागमाराखौ खोनाबाय जानांगौ बे गामिनि आरो बिक्की दैमारि नंगौ नामा ब्र फ्रम थांला अके बिक्की फ्रम थांला दे बिक्की गोरलै मोनथ'वाखै दा ब्र नोंहा होनदों लदि नार्जारि गोरलै मोनबाय आङो फिसाजो मोनबाय सारि मास मोनब्रै जानोसै आरो सारि मास जानोसै दे बिपुल दे आदा औ Come on, I'm waiting for your comment. नोंथांमोननि कमेन्टखौ नेदों आं दे माबाफोर मिथिनो लुबैबावोब्ला आंनि भिडिअखौ नायनाया खम मानसिया नायोब्लाबो आं जेबो मोना हो मोनसे खोथाखौ आं बुंनि खिन्थु जाय खम नायनायावबो जुदि खम नायग्रायाब्लाबो बे नायनायफोरनि गेजेरनिफ्रायनो जुदि आंनि भिडिअ खालामनायखौ जुदि मोजां मोनोब्ला बेनो आंनि थाखाय जथेस्थ आरो ओमफ्राय मोनसे खोथा बे आं गोबां साबस्क्राइबारखौबो आं लुबैया जा आंहा एसे साबस्क्राइबार थायो बे साबस्क्राइबारफ्रानो जुदि भिडिअखौ नायोब्ला नाया माथो साबस्क्राइबल' खालामनानै दोननाया माने एसेबां माने मोजां मोनहोआ आरो जोंखौहाय भिडिअ इउटिउबार्सफोरखौहाय मोजां मोनहोआ आरो माने मोजां मोननाय लाबा दे होनबा आदा थाथ' ISL नायसै आदा आं बाय गुड नाइट स्वीट ड्रिम्स फेसबुक खोथा फिनहरदो ख्रिस्ट अके उरां बर' जागोन दे ब्र हा थेंक इउ फर कामिं थेंक इउ नायफैनायनि थाखाय लदि नार्जारि मा मुं नानि ना ब्र हा सोलिबाय मा होनखो सोलिबाय थागोन आंहा ब्र गाज्रि मोननो नाङा दे ब्र सोंनायनि थाखाय सोंबाय थागोन सों माने आं नोंथांमोनजों रायलायनो थाखाय लाइभ फैखादों नालाय सों गोसोबायदि जेबो नङा मा मुं नानिनि होनोब्ला नानिनि मुङा एभेन्जेलिन बरगयारि जाहैबाय आरो एभेन्जेलिन दोनबाय नामखौ लसेफ नार्जारि माब्ला फैफिनगोन सालथे न'आव आङो 9 थारिखफ्राव सहैफिनगोन नामा सालथे 8-9 ओंखारफिननो मोनगोनदां बेनिफ्राय बिपुल बसुमतारी एगेन सेन्डिं लाभ अके थेंक इउ स माच बिपुल सनजिला बसुमतारी नोंनि ब्लग बानायनाया जोबोद मोजां जायो ब्रादार अके थेंक इउ स माच सनजिला बसुमतारी थेंक इउ आरो साबसिन बानायलांबावनो हाबावथों बोर होदो एसे नोंथांमोननि लुबैनाय बायदि GA हाय आदा हेल' GA वेलकाम टु द स्ट्रिम वेलकाम टु माय लाइभ भिडिअ
बिपि हिर' बड' मोजां आदा। अके थेंक इउ। गानजा फाग्ला आदा ओंखाम जाबाय नामा? जाथ'वाखै जाथ'वाखै नोंलाय जाखांबाय नामा? बिके दैमारि उदालगुरियाव। अके लदि नार्जारि मा मुंमोनलाय बाजैना ब्र? लदि नार्जारि नोमबाजैनि नामा कुनजुलि कुनजुलि नार्जारि। आङो आंनि फेमिलिखौ आंनि हिन्जाव आंनि फिसाखौ आं भिडिअ लाबोबाय थागोन र'। फ्राय आं लाबोगोन र' सम माने बोरैबा बोरैबा मिलाया मिलाया जादों आरो लाबोगोन आं। बिपुल बसुमतारी आदा आंथ' साबसक्राइब खालामबाय थाखायो नोंनि चेनेलखौ आदा। अके दे थेंक इउ बिपुल। सनजिला अके ब्रादार बानायबाय था इसोरा अरायबो हेल्प होथों। अके थेंक इउ स' माच सनजिला आरो नोंथांखौबो इसोरा बोर होथों। नोंथांनि मावनो लानाय गासै हाबाफारि बा गासै मावनो लानाय बा साननाय सिमांफोर जाफुंथों इसोरनि बोरजों। आंनिफ्रायबो आं बेखौहाय जासिहरनाय थाबाय। बिकि दैमारि अके दे खुलुमबाय बिकि दैमारि। आं थानाय जायगा इदिनो रुमाथ' एसे फिसा होमब्लाबो साफा आरो रुमालाय। न'खरावहाय साबेसे मोनलाय ब्र नोंसिना हो ब्र? लदि नार्जारिया सोंदों अके। जोंना आइ आफा दं बिब' दंमोन हाबा जाबाय आं ओमफ्राय बिनानाव सानै सासे हाबा जाबाय बिनानावा सासे जायाखै ओमफ्राय फंबाय सासे दंबावो बेबो हाबा जायाखै आरो। सानै दंबावो जोंनि न'खरनिफ्राय हाबा जानो बिनानाव सासे ओमफ्राय फंबाय सासे। गनेन बसुमतारी मा ओंख्रि आदा ओंखाम जाथ'वाखै मा ओंख्रिथाय? सालथे गुड नाइटसै दे अके लसेब नार्जारि दे सालथे गुड नाइटसै दे मोजां उन्दुदो। नोंसोरथ' फुङाव डिउटि थायो नालाय फुङाव डिउटि थायोथ' थाब उन्दुनानै मोजां रेस्ट लादो। सोर सोर मा मा ओंख्रि जाखो गोथाव गोथावनो दे मा मा ओंख्रि जाखो? जोंनिथ' मोनजाथ'वाखै मा मा ओंख्रिथाय? ओमफ्राय बे आं दा थाफैनाय जायगाखौ जुदि मिथिनो लुबैयोब्ला बियो खारगुलि आरो हाजो एरिया सिटिनि बाहेरायाव आरो बियो हाजोआव जामना सनजिला बेसे गोबाव लाइभ थागोन ब्रादार? दा नै ओंखाम जानो लेंहरबाय ने आं गोबाव थानो हानाय नंले। दा बेखिनियावनो आङो लाइभखौ दोनथ'नो सानबाय आरो। अके बेसे गोबाव लाइभ थागोन औ आं दोनथ'नांसिगोन ओंखाम जानो लिंहरबाय डिनार खालामनोहाय। बिपुल बसुमतारी मोजाङैनो था रुमा आदा मोजाङानो अके औ मोजां रुमालाय साफा। के एन फंबाय सार रन्जननि बिसय खबर लाबाय थादे फंबाय अ হ'ব थलद नेखि ना थलद ना गाहायावनो जानांगौ आं थांनांसिगोन। खयथायावहाय ओंखाम जागोन ब्र नै ओंखाम जानो लिंहरबाय 7:30 होनदोंमोन 7:30निफ्राय थांनायसै। गुड नाइट आदा अनजालु बसुमतारी अके गुड नाइट अनजालु। स' 24 मिनिटसो जाबायनो आं आधा घन्टासो फैनो सानदोंमोन लाइभ होमब्लाबो नोंथांमोना दि दासिमबो आं लाइभ फैयोब्लादि नोंथांमोना फैनानै आंजों सावरायनो फैयो बेनि थाखाय आं जोबोद मोजां मोनो आरो नोंथांमोनखौ। बेनिफ्राय आंनिफ्राय बिराद बिराद थेंकिउसै आंजों सावरायनो फैनाय साफ्रोमखौबो आंनि लाइभआव फैनाय साफ्रोमखौबो आं हामबाय होनाय थाबाय आरो हा। गुड इभिनिं सार अके गुड नाइट औ दे आदा गुड नाइटसै बयनिसिमबो मोजाङै उन्दुदो। गाबोन गाव गावनि मावनांगौ हाबाफोरखौ खामानिफोरखौ मोजाङै मोजां मावदो जाहाथे मोजां मावनो हायोबादि दे। सनजिला बसुमतारी अके दे ब्रादार डिनार खालामदो बाय अके दे बाय बाय आं डिनार खालामनोसै दे। लोगोफोर नोंथांमोनाबो जायाखैब्ला जादो रेस्ट लादो मोजाङै ओमफ्राय गाबोन गाव गावनि मावनांगौ खामानिखौ एखेबारे जस उइथ एनारजि मावदो गाबोनहाय।
आरो गाबोननि गासैबो मावनांगौ खामानिफ्रा नोंथांमोननो जाफुंथों होननानै आं इसोरनियाव आर'ज खालामनाय थाबाय। स' वान्स एगेन थेंक इउ बयनिसिमबो। बेखिनियावनो आं लाइभखौ दोनथ'बाय दे। बाय बाय, गुड नाइट एभ्रिबाडि। गुड नाइटसै बयनिसिमबो। दे हामबायसै।